दिनै सारा मा बुङो जे दानसोरां बसुमतारी दानसोरां नार्जारिया रुंसारि जाबाय। जोबोद दुखुनांथावना जाथाय बियो। सासे जाखांफुनाय गोसो गुदुं खेलारिया बा गेलेगिरिया गवायाव जानाय जि किक बक्सिं बादायलायनाय बेयाव बाहागो लाहैनानै बिथाङा सनानि मेडेलबो देरहासार जानो हादोंमोन। नाथाय दुखुनांथावै न'आव फैफिननाय समाव मोनसे जाब्रबथायखौनो जों बुंनांसिगोन। देहा गाज्रि जानानै मेडिकेलाव फाहामथाय लानाय समाव बिथाङा हरखाबै रुंसारि जालांबाय। आं गिबियावनो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय रुंसारि जालांनाय जि गेलेगिरि बिथां दानसोरां नार्जारि बिथांनि जिउमानि थाखाय आङो सोरगोआव आलो गोजोन जाहाथे थाहैनो हायो आं बिनि थाखाय आर'ज गाबग्रोबाय आरो दुखुथिया जि न'खर बे न'खरनो आंनि दुखु मोननायखौ फोरमायबाय। जोङो बिटिआर सरकारनिफ्राय दासिम गोथै सहखौ लाबोनो थाखाय जोंनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ जोङो होनाय जाहैदों आरो फैबाय थानाय समाव जों मोनथिबाय जिहेतु न'खराव आरजिनो हाथावथाव बा बिदि साख्रि मावथावथाव सुबुं गैथ'वा बा गैया। दा बेखायनो जोंनि सरकारनिफ्राय जाहाथे बे न'खरा मोजाङै सोलिनानै जानो हायो बेनि थाखाय जोङो मोनसे राहा खालामना होनो नागिरदों। जायखिजाया आरजिनो हानाय जायखिजाया रांखान्थि खामायनो हानाय मोनसे राहा बे राहाखौ जोंनि सरकारनिफ्राय जोङो खालामना होगोन आरो बेखौ जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट एबा बिटिआरनि चिफ बिथांजों जों सावरायनानै बे हाबाफारिखौ बा बे खामानिखौ जों मावनानै होगोन आरो बेखौ जोंनि नैबे गरायसर समस्तिनि मानगोनां एमसिएलए पबित्र बिथाङा इनिसियेटिभ लागोन आरो बिथांनि गेजेरजोंनो बे न'खरखौ सुंथानो हानाय न'खरा सोलिनो हानाय जि राहा बे राहाखौ खालामना होनो थाखाय जोङो बेबस्था लानाय जागोन। बिथांखौ जे थैनाया 10 घन्टानि उनाव थैदों बेवहाय बिटिसि गभर्नमेन्टआ थोंजोङै बिथांखौ माने हेफाजाब खालामनो हायासै गोख्रै। दा बेयाव इनफरमेसनाल माने लेट जादों आरो बिथांमोना गेलेनो थांनायखौबो जोंनि सरकारनिफ्राय बिदि इनफरमेसनबो गैयामोन आरो फैनायाव बिथांमोना बेराम जानाय बे बेराम जानायखौबो आसलते जोंनि सरकारनियाव बिदि इनफरमेसन गैयामोन। दा बिदि इनफरमेसन गैयैलाय आरो जायगाया गोजान जाहैबाय जिहेतु इनफरमेसन बा कमिउनिकेसनाव एसे उसुबिदा जाहैबाय। दा बिनिखाय नाजानाय जादोंब्लाबो बिथांखौ हेल्प होनो हानाय जायाखिसै। दा बिनि थाखाय जोङो दुखु फोरमायनाय जाहैबाय। दा बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर सरकारा मोनसे राहा लानो नागिरदों जे गोबां गेलेगिरिफ्रा जोंहा गेलेनो थाङो बायजोआव आरो बान्थाबो मोनबोयो। नाथाय गोबां गेलेगिरिफ्रानो जोंनि सरकाराव बा सरकारजों जुगाजुग जायालासिनो गावबा गावनि खरसाजों गावबा गावनि एस'सियेसननि दैदेननायाव गेलेनो थाङो। दा बेफोरखौ जाहाथे जों इयुनाव डिसिप्लिन भाबै खालामनो हायो। जायखिजाया गेलेगिरि थाङोब्ला जाहाथे सरकारनि इनफरमेसन होनाय सरकारा मोनथिनाय बिदि खामानि जाहाथे जायो। बेनि थाखायनो फैबाय थानाय 2022 एन्ड 23 2022 आरो 23नि बाजेटआव आङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट अथ'रिटि बे मोनसे जोङो दानो नागिरदों। जाय अथ'रिटिनि जोहै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबांखिनि गेम इभेन्टनि गेम जायो बे इभेन्टनि गेमा बे अथ'रिटिनि गेजेरजों बा बे अथ'रिटिनियाव इनफरमेसन होनानै जायखिजाया जायगायाव गेलेनो थांनायाव जाहाथे इनफरमेसनखौ होयो सरकारनो बे मोनसे राहाखौ जोङो खालामनो नागिरदों। दा बे गैयिनि थाखायनो जों दिनै जाय जि गोसो बेनो माने गेलेनो थाङो आरो थांनानै माखासे समाव बान्था मोनबोयोब्लाबो सरकारजों मोनथिजाया बिथांमोना जिखिनि राहा मोननांगौ बेखिनि राहाया मोना बेखिनि थासारिया जोंनि गेजेराव जाबोबाय थादों। दा बेखायनो बेखौ जोङो गैया खालामनो थाखाय बे बड'लेण्ड स्पर्ट्स अथ'रिटि बेखौ जोङो दानो थाखाय साखा फारा खालामनाय जादों। जों मिथिनायाव गोबां मानसियानो बुंदों रायजो राजा बिथांमोना बुंबाय थादों जिहेथु बिथांमोना जे जानाय लोगो लोगो खबर होदोंमोन बै समाव रावबो रेसपन्स होआखै होननानै बुंदों। बे बेलायाव मा बुङो? बेथ' जोंनिसिम जेबो इनफरमेसन फैयाखै आंनावबो फैयाखै आरो जोंनो थोंजोंनो हरखायाखै जों जेबो इनफरमेसन मोनाखै। माने सोरनो इनफरमेसन होदों बेखौथ' जों बुंनो रोंला खिन्थु जों इनफरमेसन मोनोब्ला हानायसिमखौथ' जों नाजायो। रेसपन्स होआखै होननायाथ' बियो गोरोन्थि जागोन। मानो होनना बुङोब्ला जों हानायसिम नाजानाय जायो। दा प्रपार टाइमाव प्रपार माने बेबस्था लानो हानाय टाइमाव जुदि जोङो इनफरमेसन मोनोब्ला बेखौथ' जोङो सोरखौबा डिनाय खालामनायनि खोथा गैया। जिहेथु सासे नोंथाङा स्पर्ट्सनि बिटिसिनि स्पर्ट्स बिफाननि EM हिसाबै नोंथाङा दिनैसो जे खौरां मोनफैबाय मानि थाखाय जिहेतु लेट जाखो नोंथां? बेयाव लेट जानायनिथ' खोथा गैया।
आं जे दिनैसो फैदों होननायनिथ' खोथा गैया खारन जा MCLA दंखायो गरेस्वरनि MCLA दंखायो बिनि बादैबो जोंहा दोलोनि मावथिफोर दङ दोलोनि मावथिफ्रा सिलिगुरिसिम थांनानै डेड बडिखौ लानानै फैदों आरो बिनि अनगायैबो कर्नाटकसिम जगाजग खालामनानै जिखिनि गारि भारा लाबोनायनि बेखौ रांखान्थि अनसुंथाइ बेखौ होदों बे हिसाबै थैखालनो फैनांगौ होननायनिबो खोथा गैया खिन्थु जोङो मोनसे खोथा बेखौ बुंनांगोन जे जोङो गासैबो EMआ जोङो मोनसे एक्सकारसन टुराव दंहैयोमोन जोङो 2 तारिखनि मोनावसो सफैदों दा बे हिसाबै जोङो बे समाव थांनाया जोंनि थाखाय सम्भबानो नङामोन। खुलुमबाय दिनै जोंनि गरेस्वर समस्तिनि मानगोनां फंबाय दानसोरां नार्जारिया जा माने गवायाव किक बक्सिं कम्पिटिशनाव थांनानै जा सनानि मेडेल लानो हानायसिम बिथाङा थांनानै दोङोमोन बेखौ जोङो बाख्नायनांगोन बिथाङा जोंनि बड'लेण्डनि जानानै जिहेतु सासे पार्टिसिपेट खालामनो हादोंमोन गवा बादि जायगायाव थांनानै किक बक्सिंनि आरो सनानि मेडेलखौ लाबोनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहोबाय नाथाय हथादैनो आरो लाबोबा देरहाखांनायनि उनाव जेब्ला न'सिम फैयो ट्रेनाव हरखाबै माने माबा मोनसे पयजन मोनजानानै बिथाङा बिक्रिया जानानै गोबानाय रेखिनाय जानानै हठात माने मेडिकेलाइज जाना बिथाङा मेडिकेलाव थैदों होननानै जों खबर मोनदों बियो जोंनि थाखाय बड'लेण्ड एरियानि सासे गोख्रों सासे माने गेलेगिरि बेखौ जोंहा खहा जादों बेनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुखु फोरमायदों आरो जिहेतु आंनि समस्तिनिमोन गरेस्वर समस्तिनि बिथाङा मोजां गेलेगिरिमोन बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो बे न'खरा जेरैबायदि हालोदाव दोङो सासेल' फिसाज्ला बेजों आगसि आगदा थाफानाय रावबो गारजेन गैलिया बिमा बिफाखौ नायनाय बेनो गारजेन जानांगौमोन बे हिसाबै दिनै बे माने जाय माने दानसोरां नार्जारिया थैलांबाय बेयो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा फंबाया आंनियावसिम थांदोंमोन आंबो जिहेतु मोनसे जायगायाव थांनो गोनाङाव हठात बे थांनायाव आं जेरैबायदि मदद होनांगौ बेखौ मदद होनो हायाखिसै थेवब्लाबो जोंनि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना एसे एनला मदद हरदों आरो खोनानाय लोगो लोगोनो जोङो मानगोनां जोंनिनो फोरोंगिरि आरो जोंनि दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' फुंखा आरो जोंनि आफादगिरि बिथांमोनजों जोङो रायज्लायहरदों घटनाया ओरै जादों माने थाबनो माबा मोनसे खालामनांगौ थिग बेबायदिनो जोङो रायज्लायनानै चिफ बिथाङाबो माने मानगोनां बाबुल बसुमतारिया दिल्लीयाव दङ हिसाबै बिथांखौनो निर्देश होनानै OSD हिसाबै बेबायदियैनो एसे कानेक्सनजों जिखिनि हायो बेखिनिखौ मदद होनाय जादों आरो दिनैसिम जिहेतु जेरैबायदि जोङो खोथा होदों बिदिनो जोङो माने एम्बुलेन्सनि भाराखौ होगोनदोंमोन जों होबाय होनाया हयथ' मानसिया सफैयैखाय जों थाबनो मैयासो होनाय जादों आरोखि जों होगोन होननानै रायजोनो घोषणा खालामनानै थांदों आं दाख्लै फैनानै जायखिजाया हानायसिमावलागै जेरैबायदि मदद होनांगौ आंनि समस्तिनि सासे सोद्रोमा हिसाबै आरो चिफ सारा बेखौनो जोंनो बिथोन होदों बिथांनो माने बिथांनि न'खरनि बिमा बिफाखौ सोलिनो हानाय माबा मोनसे जिउ राहानि बिथिं स्किम हमनानै मदद होनांगौ आरो बेयाव आं दङ होननानै बिथाङा खोथा होदों आरो हिसाबै जोङो टाइम टु टाइम बे खामानिखौ मावलांनायनि थाखाय आरो दिनैबो रायजोनि गेजेराव नोंथांमोननि सेराव आं खोथा होबाय जिहेतु वार्डखौ जों लाखिगोन आरो बेखिनिखौनो बुंबाय आं